आङो होना दोनफैनायखाय आङो गरिब लोगो फिन खेबसेनो सोरखौ बरा होनाय जाबाय स' दिनैनि भिडिअ माबायदि जागोन जोबजासिम नायलांबाय थागोन होनना आसा खालामनाय थाबाय दै गफायदो दस' सरकारि दै मारिबाय आं मारिबाय होनदो दैखौ गनायखो अखा बोथोर अखा हां हां बोथोराव जि सुना दं रानगोन दा एसां जि सुख'नो हागोन दिनै हा फैसार गांसोआव थांसै अ माबा अखा दंबो बारबो सानफ्रोमबो फैसा मोनबाय थायो मानसिया आङो होना दोनफैनायखाय आङो हुवायानो माबा होना दोनफैयाबा नोङो बनिफ्राय मोननो ओइ इखौ बनर दुइस' नाङा इखौबो हरनो बनखायो इखौबो बनथाया बनजोब ना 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 है आं 50 थाखा हरबोनाय इखौ होरनायसो 50 थाखा हरबो बहुत अंक दं इयाव थांसै आं ओइ कारखौ लांसै लोगोफोर बोथोरा दिनै बिराद माने गोमला गोमलि रोगारदों जि सुसोदो जोंहाबो माने जोंहा जेथा थैनायनि दाहा दंमोन बेनो दिनै जि जोम सुजोब्बाय दो गारनायदो आलाय सिलाय आलु दोनजासिगोन आलु खारै जागोन ने बेदर जानाया उदै खालि जादों एकदम बाथोनदो आलु बाथोनदो जाना होलायबाय लोगोफोर उदैफोरा गेस जाजोबदो बेदर जानो हाला खनब्रै खिबायबा खनब्रै खिजाबाय दा 10 थाखा खिबावगोन आरो खालि जाजोब्बाय माइ संदेरस्रावलायदोलाय बाथोनाबो आलुनाया दा आलुदो नादो खारै संसिगोन आलु खारदै सं दे गारदो जाखांलायबाय मोजां बानायदे आलु खारदैखौ खोनादो आं उनसुलाव थांना फैनि बाल्थिं आरो बोरै बाल्थिङा खालि जाना जायाखै हरबाखा मा मन्त्र फरिसो दे मन्त्र फरिदो दो गारदोलै लोगोफोर गाइखेराव आसारदो ओइ सांसिंनिखौ सिबर आं बरिंथार मोनदोंलै दिनै बोथोरखौनो सुथि बरिंथार मोनदों दिनै बाबाय दिनैसिमाव थांनो लोगोफोर बोथोरा दिनै मा खालामगोन मा मागोन मोनदों बार खोलो खोलो बारबाय थानायखाय हा ओइ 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 फेनखौ चार्जिं फेनखौ चार्ज होनांगौ गेजेर गेजेर जायोना जाला गिदिंला अ दे थांसैलै जि जोमानो दख' सावगासो जाबाय बेसेबांबाबो जाखा सांलायबाय लोगोफोर उदै गाज्रि जादों खनबा खिबाय दिनै खनबा एकदम न'आवनो थानानै खनबासो खिबाय आरो नै जोंहा सुन्दरियाबो दिनै खानसे बेसेरा खामानि मावनांबाय दो गारदो गेसाव गोफोन सुजोबनांदो फुंनिफ्राय मावना मोनायावनो खाबाय आरो ना आं दा माबानोसै है नांलायबाव आङो थांसै बखे बेरायनो रुपलानिफ्राय थांना फैनो खोमा र' साफोर लोंना फैनोसै बरिं बोथोर बेसे थाबाय थानो न'आवबो सानसे थाबाय बेनोथ' जादों नों मावनाया जागोन दे सुजोबना दोनबानो नों मावबाय थाथ' आं थांसै सक बखायाव गिदिंनो दिनै नायलांबाय थादो लोगोफोर बखै थांनाय जायो दा बहा मोनहैयो मा मोनजायो बखै
Buku perek lade. Dengan noni habakhe फोजोबदो बाय बाय लोगो मा होनदो मा लोंनो लोङा सा लोंना फैगोन थांबाय आं गैया रावबो गाबोन दे मिथियानो बेलेगबो गैया होमबा मोनाबिलिनि साहा बेलासिनि लोगोफोर गामि दाबसे बारबानो मोनो बिब'नि गामि साहा गांबा गांबा गोसो जाबा गेजेर गेजेर फैयो लोंनो बेलेग बिस्कुटफोर गैला लाबो आं बेखौ जानानै नामा सादा मोनाबिलिनि साहा लोंखांलायना थांलायनोसै देवानि बायसा लोगोफोर थांबाय मोनफैलायबाय लोगोफोर खारै मुरानिफ्राय मेदा सक ओइ मादों मम' हरा मानो मा होनदो मम' हर लोगो 20 थाखा मोन ना 20 थाखानि हरनाय ना कन'का जागोन फैसा गैयाना बिनै जालायनोसै दे मम' हरनो 20 थाखानि लोगोफोर नङाबा नै इखौसो होख्लायनो हागौमोन इखो फैसाखैनो 20 थाखानिल' जानोसै मम'खौ बादे दे मानसि थाब जुदो दिनै जागोन दे खैथा मोनो मोनब्रै आदसा मोनब्रैबा जथेस्थ' बाराद्राय जाबाबो उदै होननानै बेलदांना नाङा थागोन उदिन नदिन जालायबाय गोथाव जादो मम'आनो गुब्रुजोबना बेसं बेखौलाय बोरै जाबावगोन ओइ Ê, miễn là trước đây thì sát nhiều luôn đấy, bên đi ra nó sát nhiều, cứ ra này này, टेस्टि जादो गोथाव जादोलै हेलौ लोगोफोर नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय